यासोल गोजाङो नामारा नोङो सुइटारथ' गैया नोंनाव आखाइ गोलाव गस्लाबो गैया दा बाराबा आंनि जेकेटखौ गाननो आंनि जेकेटखौबाबो गानजायोलै दङथ' आंनाव जाम्बा नोंनि जेकेटआ आंनाव बोरै हामनो दे इस हामासो जागोन मायबा हामोरा गानदोल' गोजां गाबानो जाबायना जागोन दे जागोन अबावबा ओमफ्राय हाथरखि साहायाथ' हले मार गोथाव जासोखादोलै गोथाव फुदुंनो रोंमारो दे नोङो आं माबायाव थांसै फोथाराव थांसै र' ओमफ्राय कलेजावबोथ' थांफिननांगौमोनलै नोंबो सम समल' मानो दैलि थांग्रा जाफिनदो जेबो नङाना हाथरखि माखौ टेनसन लाबाय थायो नोंलाय गाबोननिफ्राय थांग्रा जाफिनदो दे आङो एगजामखौल' हैग्रासो जाबावनोसैलै आं क्लासावनो थांनो बोरैबा मोनसै दाना मानो लाबार फैयाबासो थाङा आङो होनग्रा बायदि जानोसै नामा नोङो थांनो नांगौ आंबा थाङोना मेहे आंना एसे आलादाना गोसोआव नाङोलै खायसे बोरैबा बुंबाथाय आङो दानख्लेंबाय थानो बायो खोथाखौ गोसोखौ बिदि गुरै दाखालाम आंबो थांखायोना सानैजों जमा थांगोन आरो कलेजावलाय माथो उन्दैयावबो जेरै स्कुलाव थाङोमोन ना जमा जमा थिग बेबायदिनो जोंनिफ्राय थांनायावलाय माथो प्रब्लेम अब्लाबोलै अके फाइन ओमफ्राय माबा हाथरखि आङो फोथाराव थांग्रोनोसै दे नों थाथ'बानो जाबाय ओमफ्राय मादैयाबो दखानावसो थांबायना औ लायथों दे माबा माबि लायनांगौ दंमोन ना आंबो टाउनाव थांनाय जाथ'थाराखै दासान्दि नै आबै हाथरखि औ आबै माबाहाय आं दहाय ब्लाउस सुथेनो होननाया नों सुथेबायमोन दा आंहा ओरैनो बिजियाबो मेगन नुलायलाङा जाबायबा गाननो नांसिगौमोनहाय आंनो मालाबानो सुखांबाय आं आलनायावनो दोनदों आं नोंनियाव दे मालदार नङाहाय गोदान बायनानै गानबाय थानो फुरानाफोरखौनो जिबाबो माबाबाबो सुथेनानै गानाबा उफाय गैया आबै नों बुङोबालाय आं नोंनो उलनि ब्लाउसबो बानायना माने सुनो हागौमोन आरोना आं सुयोथ' उल खुन्दुंनि बानायो जे बिखौ आयौ हा नोङो माबानो रोंगौ आरो हेबनो नामा औ आबै र' गांसे बानायगोन आं बिदिबा नों सुइटारबोथ' सुनो हाखागोन आबौ मेहेरनोबो गांसे सुहाय आबै हेबबानो जाबाय मोनसे दै औ दे जागोन होनबा आबै ब्लाउसखौ गानहैग्रोनि आङो दुगैखानोसैहाय बिदि आखलखायनो रावजोंबो सैजानाय नङा नोङो गथ' बांद्राय थङालि बांद्राय जानला मानला एक्टिं खालामग्रा सैजानाय नङा नोङो रावजोंबो सोरबा आंखौ सै दासै बेलाय बिसिनिसो प्रब्लेम दा आंलाय मा मोनथिनो आंहा आंनि नोजोराव मोजां जाबानो जाबाय दे आयै मोजां जाबानो जाबाय नामा दाउदैया भाजि एवनानै दोन आं थांसै माइ रोगानांगौ मानांगौ रोगाफै बिदिबालाय माइखौ आं माइ रोगानो हाया आंना फाफ्लियानो साजोबगोन माथो हाया नामा देनांसो बुजिगोन र' थाथ' देवानि मारि हैनांगौबा आथिंखौ दानस'गोन आङो मिथिबाय आंनि आथिंखौ दानस'बाबो लाब गैया आंखौ खि हमथानो हायो नोंनि मर्जि बायदिबो सोलिया गुबुननि मर्जि बायदिबो सोलिया थुनथुलिया गावनि मर्जि बायदिसो सोलिगोन ओमफ्रायथ' गाबोन फुङावनो ओंखारलांगोन आं मेहेरमोननाव सालानाव बिहरबाबो एखनबा बावबोयोना बोरायाबो लाबोजोबनो रोङा आंनो लायना फैसै नैबे खाथियावनो दंबा दंबाय गैयाबा गैया दा दुगैनोनो नै साबोनानो जोबजोब्बाय मानसियाबो बुरजा जायो दा जोंना एसे माथो बिहामजोसोलाय आयो आफासो बहाय थाङामोन आंबो नै माबा फिसौनि गस्ला सुनाय दंमोननोलै बेखौनो लायनो थांदोंमोनलां जायाखैनो दा बेलासियावसो लायनो खोन्थाबाय ओरैनो हाथायावल' थांना फैफिनबाय आङो आयो होमबालाय दा फिसालानाव बिहरदो फिसालाया मोनसे खामानि थाखायसो दस्रायावसो दंहैयोलै बिहामजो दा बेखायनो बिहामजोआबो हास्लाबा जानायखाय आं थांदोंमोन आरो जेबो नङा दा बेलासियाव थांफिननांसिगोन होमबालाय आफा आंबो नै बै दखानावसो थांनो ओंखारदों न'नि साबोन माबा माबि एसे जोबना दङ टाउनावबो थांनाय जाथ'वाखै दा बेखायनो बै खाथिनि दखानाव लायना फैग्रोनोसां इंखुरबो एसे लाबोनांगौ दङ नालाय दे होमबालाय बिहामजो नाथायबा मोनसे खोथा र' बिहामजो मा खोथा आफा माबा नोंसिनालाय मेहेरा माथो जुलिया माब्ला हाबाया बिहामजोआ फैबाय होननाय खोनादों माथो नोंस्राखौबो बिहामजो बिदिथ' जेबो नङा आफा जोंहा बाबु मेहेराथ' दा फरायफुगासिनोसो हाबानिथ' जेबो खोथा रायज्लायाखै आरो बिहामजो लाबोआखै जोंहा बाबुआ गामियाव सावरायसोदों गोबावसैना नोंसिनाव माथो सासे सिख्ला फैना दंफैनो ओइ गामि मोनसेनि हाथरखिया नानिया आफा माबा आलासिसो जानो फैदों जोंहा नानि रोमायनिसो हाबानि खोथा सोलिबाय थादों नालाय ओमफ्राय एसे प्रब्लेम जादोंनो न'आव बेखायनो जोंहानाव फैथ'दों आरो नानि रोमायजों थाथावथाव नानि अखाफोर मोना उन्दैनि लोगो नालाय आबा मेहेरनि बेखायनो न'आव एसे प्रब्लेम जानायखाय
बिबा मा जाखो जोंनाव फैथ'दों आरो जोंहानाव इदिथ' जेबो नङा फा बिहामजो नङा जोंनि देलै बिहामजो हा माथो फैबाय नालाय फैबाय लाखिदो बाथ्रायालाय आरो बारा गोबाव लाखोमानो हायाना बेफोर खोथाखौ जायखिया जियानो बुं थेवबाबोथ' जोङो गोसारखायो माने बाथ्राफ्रा जोंबो मिथिबाय आरो बिदिनो गाज्रि दामोन बिहामजो सोंनाय जाबाय आं दिनै लोगो मोननायखाय रायलायसोदों गामिनिफोराबो बिदिनो थांनोसो थांनो बुंबाय थादोंमोन आरो नोंस्रानाव सोंनो होननानै मा जामारदो गोबावसैबो ना थाफैनाया बेखायनो दे होमबालाय बिहामजो गाज्रि दामोनसै सोंनाय जाबाय आरो बेबायदिथ' जानांगौखामोन ना अब्लाबो आङो दान्थे दोन्दोंमोन खोथाखौ थेवबो बेफोर बाथ्रायालाय गोसारखायोना बहाथो आरो थाबाय थानो हानो जोंहानाव बिहामजो लाबोदों होननानैनो बयबो मिन्थिखाजोब्बाय आरो मालाबा गामिनियाबो फैमारसिगोनसो आङो थाबैनो हाथरखिखौ माबा मोनसे राहा दिहुननांसिगोनहाय हा गोबावमानियानो जाबाय नालाय जोंहानाव फैनायाबो दा सिख्ला मानसि आबायाबो सेंग्रा जारलासो जागोनहाय ओरैबो जायानो हाबाबोथ' होथ'नो हाथारा आङो नै देदलानानैलाय बहा थांनो ओंखारलायखो बे नारजि जानाया गोखा मोनजोब्बायलै खुगायानो बेखौ मा गोथाव मोनथारो नोङो जोंनि बर'नि ओंख्रि मानो गोथाव मोना जानो दे एसेबां गोथाव मोनो आं गोखाबाबो आरो दिनैथ' अमा बेदर गैयालै ओरैनोसो संनाय जाबाय थेवबो गोथाव जादों न' हाथरखियानो बानायदों बेखौबो मोनसे खोथाया मा नायमि आङो माने हाथरखिया बेयाव थायै हाथरखिनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनाय जानायनि हुदा जालांबायलै गोथावबो संमारोलै गथ'आ एकदम नोंबायदि आखा फाखा ना मा होनो बा ओमफ्राय आं संनाया गोथाव नङा आरो नों संबाय होनबालाय जाब्रेनायनि अनगा माथो राहा दंबावो ना इसेबां गोथाव दे गोदोनिफ्रायनो आं संनाय जानानैलाय बरिं मोना होमबा नोङो बेखायनो दा हाथरखि संनायखाय गोथावसिन मोनग्रा जादों न' बेबायदि नङा रा थोद ओइ सानैजों रासमेला नायनांगौलै नायबाय थानो फुजाफोरखौलाय खामानिफोरनिफ्रायनो रेस्ट मोना आरो नोंहा फुजा नायनोनो आइयासो थांनो दावराव जाबाय थाबावदों आंहा आरो बादोंसै बे बाराव मानोबा गोसोआनो जाथाराखैहाय फैसाल'सो जालायगोन थांगोन माबा नङा माबा मोनसे लाबोनो लुगैलायगोन ना थाङोबालाय थांनायनि माथो दंना थांनांगौलै बोसोराव खनसे फैनायखौ आरो जोंहा बोराय बुरै सानैजों थांगोन रा दालाय आरो उन्दै गथ'फोरबो रावबो गैखायाना सेंग्रा देरबाय फिसालायाबो बिहामजो मोननो जालायबाय ओमफ्राय माबा सोरां दहाय आफा सासे माबा गामिनिखौ लोगो मोनदोंमोनहाय बै समेनमोननि आफाखौ लोगो मोनदोंमोन आङो मा बुंदों ओमफ्रायलाय बुंनायाथ' बे माबा हाथरखिनानै थाफैनायखौ गोबावबो जाबाय नालाय सोंदोंमोन आरो मालाबा गामिनियाबो माथो फैनोसो ओंखारदोंनो जारलासो मोनबायहां ओरैबो जाया बेनोथ' फिसाजोखौनो एसेबो खबर लानाय गियानबो गैलाबा माथो खालामबावनो नेयोसो नेयो माथो जेबो मोजां जायासैलै औ बिफा ओमफ्राय थांनो होननाया थांदो दा लेट जाबा मायबा जानो मानोबा लिंहरदोंथाय दे होमबालाय थाथ' टेनसन लानाङालै बाखि बेफोरखौलाय मारो ओहो दाबो मोनालै माला मोनबावगोन दे राजु आंकोल माला जाबावगोन दे बेदरा थाबैनो जासिगोन र' ओमफ्रायथ' गोरबो बाबु मोनथिगौ ना नोंसोर गैयियाव साराबो बेसेबांबा गोसोखांबाय थादोंमोन बेदर जाबाबो लोंबाबो बारा सुखुलायाखैमोन नंगौ नामा राजु आंकोल जोंथ' फैनो मालाबानो सानदोंमोन नाथाय प्रब्लेम जाबाय थाबायना एसे बेखायनो फैयासै आरो आबैयाथ' हगारहरनो बेसेबा बाखादोंमोनलै जोंखौ दिल्लीयाव फैफिनबाय मोजाङानो जाबाय दे बाबु गोरबो आरोथ' दानोथ' थांथ'खाला दा गामियाव थांफिननांगौथ' दङमोन आं साननाय बायदि जाजोब्बाथ' आंथ' दानो फैबावासोमोन आरो थाबैनो थांफिनगौमोन आङो नाथाय दा थांथ'नायनि जेबो प्लेन गैथ'लालै आंकोल गोजां बोथोराव बेदर जानायनि मजायानो एसे आलदा फैखासिगोन ने राजु आंकोल ओमफ्राय आन्टिया मानो फैयासै दाबो जमा जानांगौमोनलै बेदरखौ दिनै दा दसे थाना फैया बे एसे खामानि मावदोंमोन किटचेनाव ओमफ्राय प्लेट लायखानोसै आं र' नाङा दे आंकोल आं लायना फैनोसै ओमफ्राय दुन्दिया बानलु गासैबो लाना फैजोबसै आङो नाङा बाबा नङाबा दा मेदामा नुबा जोंखौसो रायगोनलै नों जेबो लायनाङा दे आं लाना फैगोन मा जागोन दे मोनसे फिसा खामानि मावबाथाय माबा आंकोलमोनखौसो रायो आइयाबो थेवबो हाथरखिखौनो बावनो हायासैलै आं मानसियाथ' फैबाय दिल्लीयाव नाथाय आंनि गोरबोआ होजोंनो थाबोबायलै नोंबो गुबुनजोंसो खारस'नहैबायबा